हामबाय जत कक्तम थमनाय रंनो तिनि मो सरुलाम ब्लक निहानरक लाइजाक दारियाथल एडिसिबिएस और तिनि नरक जतन साइमनो सारा त्रिपुरावनो ताबुक त्रिपुरा मठो जयनिं खालाय दंगो खालायरि दंगो अबा हायकेनो अमबो आबन बायराया तिनि और टोटाल 31 फैमिली नि 124 बुटार तिनि सिनि बोबागाराना हामजागै बोबागारान थानसननि मारियो फायनाय याक्ति सेनाय त्रिपुरा मथनि बानारम फायका बरक तामनाय गोबां पलिटिकल पार्टीनि बदलनि बरक बीजेपी नि दङ सीपीएम नि दङ आईपीएफ नि दङ ते कांग्रेस नि दङ बरक गोबां बदल जाकरिने तिनि त्रिपुरा मथाव हापायका बरंनो आं लामसगो ओ आमचनि एमडीसी जगो लामसगो तै खाकाहाम याफारसगो Saya Islam sungsar je borok ni je tini Tripura Motho join khai bemani abo agi rok ni bong ni tei kuno problem tongai ja tini Tripura Motho hapai amai kuno problem amhai borok ni kuno problem bukrui bong ni kuno dabi bukrui borok ni shotta bobagarani geratar Tripura land no naharinai bobagarani imang no muktang sunanani thangtani borok ni yakhe tangi kerengnai sung jotono tong ko sung thancha o thanjan mareo sungbo tongnai sungagi je bul mani khlaika bul bujug jaka abo a bul busiwe borok tini bobagarani kokno khnai or phayo bong ni kuno dabi kre nalo geratar Tripura land te bobagarana hamjagai Tripura Motha hapai mo bobi si दारियाथल बीसी त्रिपुरा मथाव बानारम फायका और जरा आगे आईपीएफ टी विशेष खाने बीजेपी खाई तंगनाय रक बरक सिनि थांसानि जे सभा बुबाग्रानि नाहारमु ताई जत त्रिपुरा सावनि दफा त्रिपुरा सान नाहारमु सिनि ग्रेड त्रिपुरा लेन बर बनगा आसगि तंगमालिया बरक विभिन्न राजनीतिक दल बाय थंजागै सीपीएम बो दङ सीपीएम बीजेपी ताई आईपीएफ नि विशेष खायने तिनि ओ जागाव 31 फैमिलीज माने टोटल 31 फैमिलीज बुटार हंके 124 बुटार्स बरक त्रिपुरा मथो ताई बोबाग्रानि आइडियोलॉजी हामजागै बरक तिनि सिनि त्रिपुरा मथो बानारम खा आं बरकनो सिनि त्रिपुरा मथो ताई बोबाग्रानि आं बरकनो आने हामजाग माताय खानि सिबाय रैना आं बरकनो यासाक सुगो ताई बिलाइखने हामबाय मारो borok botol jakre tini tini बरक विशेष खायने ओ जागाव आईपीएफ टी बीजेपी ताई सीपीएम तीनटा बदलनि बरक तिनि और जॉइन खायका kami ni murok मो कामी के दारियाथल ब्लिस कमिटी मो अंडर सोरलियम कॉन्स्टिट्यूएंसी इनके दारियाथल कामी हिंजागो मो ini khoro busu phayaro mansa pai जॉइनिंग नानाय सिनि र तिनि फाइसक पाइका सिनि बरम गोनां एमडीसी ताई सिनि बिश्रामन सब जोनल चेयरपारसन बतंगो ताई त्रिपुरा मथनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट वाइस प्रेसिडेंट ताई सेक्रेटारि रक ताई लोकल जरा मॉनिटरिंग कमिटी नि जरा सालुगि तंगनाय पंचायत बरग बतंगो जगा नरनि मीडिया रंगनो नर मीडिया रक टेप सांगांगि बासादि तामनि के नंग बिसिं तिसे काहाम हामिया जत्तो जागानो पिनजांनाय फियाबा नर मीडिया रक काहामनि बिसि पिनो अ काहामनि बिसिं तिनो तिनि सेने बबागारानि नायकलमानि न तिनि सारा त्रिपुरा गानांगै नर बिसिं ति पिरजांमन बागै आउन बागै नंग बेलाय बेलाय हामबाय तिनि सिनि अ दायरास्टल चिल्लाम ब्लकनि दायरास्टलनि ब्लेसनि 31 फैमिली ताई 124 बुटा तिनि बरक तिनि अ जागाव वान संमानि काहा वान सगै सिनि बबागारानि हामजाकमा नायकलमा विभिन्न दिग दिया हामजाकमानि नुगुइनाय अमो पार्टिया अमो कुनो पॉलिटिकल या सिनि बबागारानि नाहारमानि हिंके हामजाकमानि अ हामजाकमानि व बंनि याक फलगै तिनि याक बायाक रमलायै हिमनानि बागै तिनि वान संमानि बागै अ दायरास्थलनि बररकनो जत्तनो खानि पाइपलाया हामजाकमा आं याफारो ताई जत्तो लुकुनि बररक सारा त्रिपुरानि सिनि बररक कुबुइनो मा हनसिनाय तातलनो मा सालायसिनाय अ कुबुइनो पिन्नानि बागै नरं मीडिया रंनिबो दायित्व दंग ताई जत्तो त्रिपुरा हानि बररक तिनि वान सांथों थुरुगुंथों सिकामोंथों विभिन्न दिग दियाथै आं जत्तोनि थानि कइनाय तिनि अ जागाव सिनि बबागारा
बबागेरा हिसाबै बबागेरानो हनै मा सानाय बबागेरानो जुदि बबागेराया हांका हांका जों बिनि बागै सभा कतन नंखानाय हनै सिनि त्रिपुरा हानि बर' रक जत्तनो तिनि बासाजाक आबनि बागै जत्तनो नंनि मिडियानि थानि आं अबनो कयो ताई जत्त त्रिपुरा हानि बर' रकनो जत्तन थानि कयो ताई आनि कखुनो करै असुख जरतैनो सिनि बबागेरा आयुग्लक थं शान्ति तुबो थं खाकजांमा हामजांमा संसार गोनाङै पिनजाक सिथं असुख जरतै जत्तनो सावै हामबाय।